र दादि रथलाय बिस्रा गरमजों मा जाखो गाज्रि गैलानालाय बेस्रा थै नांला जोब्बाय सोमैनो आथिङाव बेबायदि गरम गोलैना दं दे थिखोना होदो दे दे दादियाबो हमफैदो र' हारसिं हाया ओइ थालिर माबा माबि नंजोबो मस्थ' हमारा जाबाय दे हागोन हाया ओमफ्राय दा हागोन नङाबा खावसे गालां माखोबा खावसे गालांनो हलेबा नाङा बेस्रा आथिङा लाजोब्बाय मोजां आनन्दनिफ्राय लायदों खाना होदो दे इस्रा गरमाव इदि अभार गरमावबाथाय बारा एसेल' लानानै बोरै मानसिया हान्थिजायालै गैला जाहैबाय सालायदोंमोन नोङो ओमफ्राय ए गरमा आयु एसे अभार गरम मोनबाथाय सान्दुंफोराव माबाफोर थाथ'ना हो खबायाबो साफाथारनो हेबनाया ओइ खादामोन नांला जोबैनि थैया मलम हैदो मोजाङै दे नारनो हागोन ना नायग्रोनाय खेबसे हागोन दे नारलाय हाबाय दङ ओइनो गोलैगोन बायदि जाबावोसैनो गैला नारबा हासिगोन खोना दे ना ओइ खादायाव ओमफ्राय गाराया नांदो खोनासक गरम जोंबो थांबाय दं टाइमावनो आरो हस्टेलाव ओमफ्राय जों जाबाय आरोना लोगोफोर जिउना खाना मोननानै लाखिनानै बोखांहोबाय हनै लुंख्रेंबावबायसो हनै हमथानो हागोन बायदि हाया बायदिसो मोनबाय आं मानसिखौनो जोंबो थांसै दे आयं हागोन बायदिबा दे हाया बायदिबा लाखि दे बे लामा सेरावनो माने जिरायनानै दंमोन आरो बे आयंआ सोरमोन बहानिमोन बाराबो मोजाङै सिनाय आरो आङो ओमफ्राय बिदिनो गोदाव सोराव मानसिफ्रा थांलाय फैलाय रावबो जेबो सोङाखै आं बेखौ लोंख्रां थानाय नुबाय ओमफ्राय दंफां सिङाव जिरायनानै थानाय नुबाय ओमफ्राय बोरैबा मोननानै लाखिनानै रायलायनायावहाय बिदि होनना खोन्थाबाय ओमफ्राय मानसियाबो बेबायदि कन्डिसनाव थाबाय आरोना बिदि बौजोबनानै आथिङा थै गलायनाय ओमफ्राय जोङो साथामबो लोगो नांनानै थिखांना हैबाय आरोना लोगोफोर बाखि बिदिनो बिराद खस्थ' मावनाय नुबाथाय बिराद बोरैबा मोनो आरोना बोराय मानसिफोरखौ ओमफ्राय दा मा होनो न'खर सालायनायावलाय आरो जेखौबो जोङो मोनफ्रोमबो खामानियावनो खस्थ' मावखानांगौ जायो नै बेस्रा थै गजोबदों आरोना ओमफ्राय दा इयो फाननो लांदोंमोन खावसे फाननानै खावसेखौ लाबोफिनबाय आरोना न'आव जायखिजाया आं बे भिडिअनि गेजेरजों बेखौनो फोरमायगोन दि जोंनि बर' मानसि जुदि सोरबा मायावबा गोलैना थानाय बा माबा मोनसे प्रब्लेम जाना थानाय अब्ला जोङो सोंदावनांगौ आरोना खेबसेबाबो मा जादों मा खालामदों होननानै आरोना मानो होनबा जों बर'जों बर'लाय नायलायखानांगौ जायो नङा होमबा दिनै आं खैफोदाव गोलैदों गाबोन नों गोलैनो हागौ बेनिखायनो जोङो साफ्रोमबो अनलायलायनांगौ आरोना लोगोफोर स' आं बेखौनो बे भिडिअनि गेजेरजों शेयार खालामबाय होमब्ला लोगोफोर नेक्स्ट भिडिअखौ नेनानै थाथ'दो दिनै भिडिअखौ बेखिनियाव दोनथ'नोसै गोजोन्थों दा आरो दिनै नोंगुमैखौ दिनैसो नुबाय आरोना नोंथांमोना भिडिअनि गेजेरजों दिनै माने दसे न'आव फैब्रबदोंमोन
ओमफ्राय बेवहाय माने गारि मोनाखैमोन आरो गारिखौ जोंहा बाबानो नांगौमोन मायबा मोनसे फिसा खामानिनि थाखाय ओमफ्राय दा जोंथ' टाउनावसो थाखायो नालाय हस्टेलाव थायो जोङो ओमफ्राय न'आव बारा इदि थाबांनाय जाला आरोना दा हस्टेलावनो थानाय जायो नालाय ओमफ्राय दा हस्टेलाव फैफिनदोंमोन आरो गारिखौ बाबानो होननानै जोङो पिलपिलिजों फैदोंमोन आरो टाउन फारसे